अदालगुरिनि सनाय भेरगाव गामिनि भाग्य बसुमतारिया अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांदोंमोन। थांनाय 6 नभेम्बराव राजामुन्द्राय रेलवे स्टेशनाव ओंखारनानै बहाबा गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला भाग्य बसुमतारिया गोसोआरि बिथिङाव लोरबां जानानै खारलाबायनाय जादोंमोन। सावगारियाव होनाय भाग्य बसुमतारिखौ सोरबाफोर नुसनोब्ला 8761047248 जानबुं नम्बराव नखरनि सुबुंफोरजों कन्टेक्ट खालामनो थाखाय नखरनिफ्राय खावलायहरदों। आरोबाव खेबसे बुंफिनदों, अदालगुरिनि सनाय भेरगाव गामिनि भाग्य बसुमतारिया अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांदोंमोन। थांनाय 6 नभेम्बराव राजामुन्द्राय रेलवे स्टेशनाव ओंखारनानै बहाबा गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला भाग्य बसुमतारिया गोसोआरि बिथिङाव लोरबां जानानै खारलाबायनाय जादोंमोन। सावगारियाव होनाय भाग्य बसुमतारिखौ सोरबाफोर नुसनोब्ला 8761047248 जानबुं नम्बराव नखरनि सुबुंफोरजों कन्टेक्ट खालामनो थाखाय नखरनिफ्राय खावलायहरदों। अदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि नोगोरनि गलमा सकआव गोदानै केगवायारि अट'मबाइल्स बेखेवदों। गलमा सकनि ब्रह्म पेट्रल पाम्पनि साखाथियाव सुजुकी, हुन्डाइ, मारुति कारफोरनि रिपेयारिं, वाशिं, नांगौ रोखोमनि कालार होनाय जायो। लोगोसे बेवहाय अरिजिनेल पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।